लामसागो आंनि खाजानि ताखुति बुखुक सोंना कायतर लाबजाकथों फारिंखे जोंथिनि एलाम्बा खोथानि ककथायनो खोनालायानो दिनैनि एलाम्बा खोथानि ककथाय एमखा जहन चैप्टर 6 verse 37 to 40 आफा आनो रमानि जत बरक आनि थानि फायनाय फिया आनि थानि फायनाय बरकनो आं किफि रुबै रहरग्लाक दामनि होनखे आनो रहरनायनि मुसुंतै सामंख्लायनाय होननाय से आं जकनाहानि अंकरे फायो आनि मुसुंतै ख्लायना होनैया आनो रहरनाय आनो रोमानि आ बरकनि बेरे खरकसानो फानो गोमाजाकयावै पायथाकनि सालो आं बरकनो खरकसा गरैतै मोथांगै तिसाथों होनै से बो मुसुंजागो साज्लानो नगै बैद ख्लायनाय रक मोथांजाकप्लायथों होनै से आफा मुसुंजागो हायखे पायथाकनि सालो आं बरकनो मोथांगै तिसानाय आमेन।